जितु हाग्रामा महिलारिया लाबदाव दोनदों नोंथाङा मा बुंनो? लाबदा माने मा? लास्टआव दोनदों। दा लास्टआव बिथांनि बायदि नों ओरै गिदिंना होलाय होमबानिया नों सिगां जागोन। सिगां जायो। नंगौना? दा ओंखायनो बिथाङा जेराव दोनदों जों बेयाव थाया। जोंथ' गोथै नङा ना गोथां मानसिसो। हाग्रामा महिलारिया दोननाय जायगायाव जों थागोन नामा? बिथाङाबो थानाय नङा जों दोननाय जायगायाव। ओंखायनो बिथाङा जोंखौ जुदि सानजा मोखां खालामदोंबा जों ओरै गिदिंनानै सोनाब मोखां जानाय लोगो लोगो नों बुंनाय बायदि लाबदाया बिसो जागोन, जों ओरै सिगां जागोन। इलेक्सननि पस्टपन खालामनो थांदोंमोन दिल्लीयाव मा फोरमायगोन? आं मिथिया बिसायख'थिया पस्टपन जानाय नङा। आङो सानाखै जे पस्टपन जागोन। बिसायख'थिया पस्टपन जानाय जायो जों UPPLआ जेबो जाया। जोङो एनि टाइम रेडि आरो रायजो राजाफ्रानो रेडिबा इलेक्सन फावसायनाय आवगायनायजों जोंहा जेबो लोब्बा गैया। जितु हाग्रामा महिलारिया लाबदाव दोनदों नोंथाङा मा बुंनो? लाबदा माने मा? लास्टआव दोनदों। दा लास्टआव बिथांनि बायदि नों ओरै गिदिंना होलाय होमबानिया नों सिगां जागोन। सिगां जायो। नंगौना? दा ओंखायनो बिथाङा जेराव दोनदों जों बेयाव थाया। जोंथ' गोथै नङा ना गोथां मानसिसो। हाग्रामा महिलारिया दोननाय जायगायाव जों थागोन नामा? बिथाङाबो थानाय नङा जों दोननाय जायगायाव। ओंखायनो बिथाङा जोंखौ जुदि सानजा मोखां खालामदोंबा जों ओरै गिदिंनानै सोनाब मोखां जानाय लोगो लोगो नों बुंनाय बायदि लाबदाया बिसो जागोन, जों ओरै सिगां जागोन। इलेक्सननि पस्टपन खालामनो थांदोंमोन दिल्लीयाव मा फोरमायगोन? आं मिथिया बिसायख'थिया पस्टपन जानाय नङा। आङो सानाखै जे पस्टपन जागोन। बिसायख'थिया पस्टपन जानाय जायो जों UPPLआ जेबो जाया। जोङो एनि टाइम रेडि आरो रायजो राजाफ्रानो रेडिबा इलेक्सन फावसायनाय आवगायनायजों जोंहा जेबो लोब्बा गैया।